नेचार लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। दानो आवगायलांसै लोगोफोर। मैयाहाय बिथां नरेन्द्र मदि आरो नेपाल हादरनि प्राइम मिनिस्टारजों हादरखौ लानानै सावरायखांबाय। साननैसो सिगाङाव नेपाल आरो भारत हादरनि गेजेराव सिमाखौ लानानै दावराव जाबाय थादोंमोन। बेखौ लानानै मैया इन्डियानि प्राइम मिनिस्टार आरो नेपाल हादरनि प्राइम मिनिस्टारजों सिमाखौ लानानै सावरायखांबाय। मैयाहाय कामरुप डिस्ट्रिक्टआव बरमाराय होननाय गामियाव सासे गथ'आ गावनि बिफाखौ खर'आव बुनानै बुथारबाय। दाहाय गथ'खौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय आरो आयेन बादियै साजा होसिगोन। बिथांनि मुङा दिपेन काकति आरो बिफानि मुङा देबारि काकतिमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मिज'राम जिल्लायाव बारानिफ्राय बारा कर'ना बेरामा बांबाय थानायनि थाखाय लकडाउनखौ आरो बारायनानै होबाय 21 आगस्टसिम। आसामाव मैयानिफ्राय आनलक 3 स्टार्ट जाबाय। गुवाहाटीयाव सिटि बासफोरा सोलिबाय। सिटि बासफोराव गंसे सिटि बासाव 50 जौखोन्दोल' मानसि दैखांनो हागोन, माने पेसेन्जारफोरखौ। बेनिफ्राय बारा दैखांनो हानाय नङा आरो बारा दैखांब्ला फाइन लानाय जागोन। दा मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टआव थांलाय फैलाय खालामनो हागोन। ओमफ्राय मास्क गैयाब्ला पुलिसफोरा फाइन लानो हागौ। ओमफ्राय दाहाय माने ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै सोलिनांगोन बेखौ बुंदों। आसामनि गुवाहाटीनि जुनारसालियाव जुनारफोरनि थाखाय गरमनिफ्राय बारग'नो थाखाय एसि लागायबाय। आसाम स्टेट जु कम botanical garden divisional forest officer Tejas मेसरिया बुंदों बे खोथाखौ। आरो मोनसे गुबुन खौराङाव फैदो। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रुंसारि अटल बिहारि बाजपेयीनि थैनाय सानाव मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावो। 2018 मायथाइनि 16 आगस्टआव बाजपेयी बिथाङा रुंसारि जायो। बिथांनि खाम्फायाव थांनानै नरेन्द्र मदि बिथाङा बिबार बावो। आसामाव आरो खनसे लकडाउन जाफिनगोन नामा होननानै आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया मोनसे इंगित होदों। दाथ' आनलक 3 सोलिगासिनो दङ। गोबां मानसिफ्रानो ससियेल डिस्टेन्स मानियाखै, मास्क गैयालाबा गिदिंबायगासिनो। जिदु माखासे आयेनफोरखौ मानियाब्ला आरो खनसे लकडाउन जाफिननो हागौ होननानै सावस्रि बिफाननि हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। माने 15 दिनसोनि उनाव आरो खनसे लकडाउन खालामफिननो हागौ, जिहेथु बारानिफ्राय बारा माने माखासे आयेनफोरखौ मानियाब्ला। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंसोरनाव थाबैनो मोनहैयो। स' लोगोफोर अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामखा। गोजोन्थों।